खुलुमबाय लोगोफोर दिनै गोबाव समनिफ्राय जुद्ध जाबोनाय इरान आरो आमेरिकानि गेजेराव दा माबायदि अबस्था बे गासैखौबो दिनै मिथिगोन। आमेरिकाया दिनै मानो गासै हादोरफोरखौबो लेंहरजो गावखौ हेफाजाब होनो थाखाय इजराइलनि कन्डिशना मा, इजराइलनि नेतान्याहुआ थैबाय ना मा, थैबाय होननानै ससियेल मिडियायाव अलरेडि भाइरेल जागासिनो दङ मोननैसो भिडिअ। आरो लोगोसे दिनै बै इरान आमेरिका आरो इजराइलाव जाबायदि जुद्ध जाबाय दङ बे जुद्धनि फलाव नोंथाङा आंहा मा खहा जागोन भबिष्यतहालागि बेफोर गासैखौबो मिथिगोन बे भिडिअखौ जोबजासिम नायलां। फारसेनिफ्राय आं नोंथांमोननो खोन्थालांगोन आसलते बे जुद्धनि फलाव जोंहा बेसेबां खहा जागोन आरो बे खहाया दानिफ्रायनो स्टार्ट जाहोलांदों। बयनिख्रुइ सिगां बे आमेरिकाया इजराइलखौ हेफाजाब होनानै इरानजों जुद्धखौ स्टार्ट खालामबाय। दाना इजराइला हारसिं जालांबाय, आमेरिकाखौ जेबो इनफर्म होआगारा इराननि रिफाइनारि जिथु अइल दिहुनग्रा जायगा बेयाव बम गारना होबाय। बिनि उनाव आमेरिकाया बुङो जे इजराइला बे खामानिखौ मावनाङामोन, मानोना इजराइल आरो आमेरिकानि बे मोननै हादोरनिबो गुबुन गुबुन मटिभा जाबाय ओरैबायदि इजराइला इरानखौ मोनसेल' दायनि थाखाय बुथारनो नागिरो बा फोजोबनो नागिरो। इराना पारमाणबिक बम जायखौ निउक्लियार पावार बिथांमोना बानायगासिनो दङ आरो बे निउक्लियारा जाबाथाय बे इजराइलखौ पाक्का बे इराना सानसे बे बुहुमनिफ्राय गायब बानायना होगोन। आरो आमेरिकानि मटिभा जाबाय आमेरिकानो बे मिडिल इस्टआव जेसेबां अइल गोनां हादोरफोर दङ बे गासै हादोरखौबो आमेरिकाया गावनि आन्दाराव खालामनांगो आरो बे बुहुमाव गासै अइलखौनो बे आमेरिकानि आन्दाराव लानांगोन आरो बेनो जाबाय आमेरिकानि मटिभ। आरो लोगोसे नोंथांमोना मिथिगो मास मोनसे सिगां भेनेजुएलानि जि प्रेसिडेन्ट बिथांखौ हर गेजेरावनो आमेरिकाया दिखांनानै लानानै थाङो। खारन बे भेनेजुएलानि माबाया प्रेसिडेन्टआ गोबाव समनिफ्राय आमेरिकानि बेरेखायै खामानि मावबायदोंमोन आरो बे खामानिया जाबाय मा, जोंनि जिकुनु अइलनि थाखाय जेसेबां ट्रेड जायो बियो डलाराव जायो। नाथाय बे भेनेजुएलाया बे ट्रेडखौ इउर'आव खालामनो नाजाबायदोंमोन आरो सिरि सिरि बिनि प्रसेसा सलायगासिनो दंमोन। आरो इउर'आव जेब्ला ट्रेड जायो लोगो लोगो आमेरिकानि डलारनि जिथु मोनसे डिमान्ड बे डिमान्डआ खम जालांदोंमोन। बेनि थाखाय आमेरिकानि मोनसेल' मटिभ गासै बुहुमाव जेसेबां अइल नांगौ बे अइलखौ जाहाथे डलाराव ट्रेड जायो। डलाराव ट्रेड जानाय लोगो लोगो बे डलारनि जिथु डिमान्ड बे डिमान्डआ मोनसे लेभेलावनो थाबाय थायो। बिथांमोननि जिथु डलारनि डिमान्ड बे डिमान्डआ जेब्लाबो खम जाया। आरो बिनि थाखायनो बेनि बेरेखायै जायनो थाङो बेखौनो थांनानै आमेरिकाया हयथ' बमा गारनानै बा बिसोरनि राष्ट्रपतिफोरखौ दिखांना लांनानै साद्दाम हुसेनखौनो हमना ला बा सिरियाफोरखौनो हमना ला, बे गासैयावबो आमेरिकानि आर्मिफोरा कब्जा खालामनानै बिसोरनि अइलफोरखौ सब आमेरिकानि आन्दाराव लादों। थिग बिदिनो इराना जोंनि इन्डियाजों ट्रेड खालामो, जोंनि इन्डियान रुपिसजों। जोंनि जि रां बै रांजोंनो बिथांमोना अइल हरो आरो अइलनि जि फैसा बै फैसाखौ बिथांमोना लाङा। बै फैसाखौ जोंनो इन्डियानि सरकारनावनो दोननानै इन्डियानिफ्राय बे इराना मा खालामो, जा नांगौ बेसाद बेखौ इराना इन्डियानिफ्राय लानानै थाङो। अब्ला बेसेबां मोजां खोन्था। नाथाय दा इरानाबो पलिटिक्स खालामदो जिथु स्ट्रेट्स अफ हर्मुज बे जाबाय फिसाथार लामा। आं सिगांनि भिडिअआवबो नोंथांमोननो खोन्थाखादों जे फिसाथार मोनसे दैमा बायदि लामा आरो बे लामानि 70% जाबाय इराननि आखायाव। आरो इराना दा मा खालामदो बै सिङाव माइन्स
बहायजोबदो आरो माइन्स बहायनायखाय बिखैजा जाहाजफोरा फैनो हायै जानानै दोङो बिनि थाखायनो जाहाजफोरखौ गासैखौबो ब्लक जाजोबना दोङो ब्लक जानायनि फलाव दिनै इन्डियायावबो नोंथांमोना LPGनि क्राइसिस नुनो मोन्दों आरो लोगोसे थावनि दामाबो बारा दिन गैलिया दा बराबर सलायबाय दोङो नाथाय साननैसो उनावदि थावनि दामाबो बारायगोन बेबो ग्यारेन्टि आरो इराना दा बुंदों जे चाइनिज यन माने बै चाइनानि फैसा जाय चाइनानि फैसा होगोन बैसो बे जाहाजफोरखौ बिखिजा लांनो हागोन दा इन्डियानिखौबो ब्लक खालामना दोन्दोंमोन नाथाय दा साननै सिगां गंनै जाहाज हरदो होननानै बुंदों बा खोनानो मोनो बेफोर गासै बाथ्राखौ सरकारासो मिथिगोन मोजाङै नाथाय दा आमेरिकानि जाहाज गंसेबो थाङाबाथाय आमेरिकायाव थावफोरनि बा बै LPGफोरनि रेटआ बेसेबां जागोन नोंथाङा साननानै नाय अलरेडि बुहुद दामा बारायजोबदो बुस्थुफोरनि जाथो बा अइलनि जाथो आरो अइलादि बे वर्ल्डआव बिराद मोनसे गेदेर बुस्थु बियो मानि थाखाय नोंथांमोना गासैबो मिथिगोन माबोरै जेसेबां जाहाज दोङो जों जेसेबाङानो AI नि जुगाव थाथो बा जेसेबां साइन्टिस्टफोरा डेभेलप खालामथो EVआव नाथाय बे EV गारिफोरा बेसेबां पार्सेन्ट दोङो बे EV गारिफोरखौ फिसा फिसा गारि कार बा बास एसेबांल' नाथाय जेसेबां हेलिकप्टार जाथो बा एर'प्लेन जाथो बा गेदेर गेदेर जाहाजफोरा सागराव थावजोंसो सलायो आरो बेनि थाखाय थाव गैयाबा नोंथांमोना नाय इन्डास्ट्रिफोराव थाव गैयाबा जेनेरेटर सलाया बा थाव गैयाबा गेदेर गेदेर मेसिनफोरा सलायजाया बेफोरबायदिनो थावखौ गासै हादोरावबो सानफ्रोमबो जेसेबां दरखार बै गासै थावा बै स्ट्रेट अफ हार्मस जानानैनो ओंखारबोयो आरो बै लामाखौनो दिनै इराना होबथाना दोनदो आरो बिथांमोना सिगां $60 पार बेरेलै थावफोरखौ हगारोमोन नाथाय दाना इराना गासैखौबो वार्निं होदो जे $200 पार बेरेल होनो थाखाय रेडि जाना थाखा आरो बे खोन्थाया जोंखौ मिथिहोयो जे इरानाव दाबो जुद्ध नांनो थाखाय बेसेबां गोहो दोङो बेसेबां मिसाइल बिथांमोनाव स्टक दोङो आरो दाबो खमसे खम मास मोननै मोनथाम जुद्ध नांनो हानाय इराना क्षमता दोङो गतिके लोगोफोर नोंथांमोना बे जुद्धनि बिसय मा सानो बेखौ कमेन्ट बक्सआव लिरहरबानो जाबाय बे जुद्धआ थबनो जोबबाथाय मोजां जागोन ना आरो आमेरिकाखौ हिक्खा होनो थाखाय आरो गोबाव समहालागै बे जुद्धखौ नांलायनांगो बेफोरखौ गासैखौबो नोंथांमोना आंजों साजेसन हरबानो जाबाय कमेन्ट बक्सआव लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इनफरमेटिभ भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव अब्लासिम गोजोन्थों।